लोगोफोर मा होनदों जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा होनदों नामा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों होमबा तामान मजाखा आरो जौ फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि सनाखा सिक्रेट फाग्लाबाबो आंनि बयफ्रेन्डआ आंनि हिरो ओ भाई मारो मुझे मारो भिडिअखौ माबोरै मोनदों नोंथांमोना जाय बेयाव भिडिअ सोदेर जादों बे दा गाज्रि मोनदे आं भिडिअखौ इन्टारेस्टिंसो बनायदों ओरैबायदि आरो ना बा सिख्लाफ्राबो आजिखालि गोसोथोनायखौ एखेबारे गारथारा जाहैबाय आरो ना बिदिनो आरो ना नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम दानाबा जोंखौसो होनलायबाय दानि सेंग्राफ्रा बेबायदिनोसै आंनि सनाखा आंनि लोखिखा आंनि दाउज्रोमखा आंनि